गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बे हाबाफारिया जागायबाय आरो दिनैनिफ्राय बियो सानब्रैनि हाबाफारि आरो सानथामबाव बियो सोलिगोन आरो गुबैयै जोङो बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलजों जोङो कानेक्सन खालामनायनि मोनसे एप्रोच आरो दायो मुलुगनि मानसिफ्रा जौगालांनायाव जिफोर लामाफोरखौ लादों जिफोर हाबाफारिफोरखौ लादों बेखौ जोङो बड'लेण्डआवबो लानांगोन। गोबाव बोसोर जों सोमावसारबाय, गोबाव बोसोर बायदिसिना थासारियाव जों थाबोबाय। दा बिनि गेजेरजों जोंनियाव माखासे डेभेलपमेन्टबो जादों, माखासे जोंहा लसबो जादों। नाथाय दिनैनि समा खावलायो जे जोङो जेसेबां हायो थाबैनो मुलुगनि गुबुन गुबुन जौगानाय आइडियाफोरखौ, गियानफोरखौ, नलेजफोरखौ लानांगौ आरो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना बे दिगजों आवगायलांनांगौ। बेवहाय जेबो गोनो गोथो जानो नाङा। दा नंखायनो दिनै महम्मद इउनिस बिथाङा मुलुगनि सासे गिदिरथार दैदेनगिरि। बिथांखौ जोङो इक'नमिस्ट होननानै मिथिगौ आरो बिथांजों लोगोसे जोंनियाव सासे एन्टारप्रिनारबो फैगासिनो दङ, पद्मश्री साबजि भाई धलाकिया होननाय। सोलोंथाइनि बिथिङाव सासे गिदिर लिडार, वर्ल्डआव मिथिजानाय सनम वांचुक बिथाङा फैगासिनो दङ। पिस बिल्डिंनि सायाव गोबाव बोसोर खामानि मावनाय, गोबां बान्था मोननाय साक्सेसफुल सासे दैदेनगिरि निकितु इरालु बिथाङा फैगासिनो दङ, सफैखाबाय। दा बेबायदि गुबुन गुबुन साबजेक्टआव, गुबुन गुबुन बिथिङाव गोबां सुबुङा हाबा मावबोनाय सुबुंफ्रा दिनै जोंनि गेजेराव फैगासिनो दङ आरो बेवहाय सानब्रैयाव गोबां प्रफेसार्सफोर, गोबां गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय एक्सपार्ट सुबुंफ्रा फैनानै बेवहाय गोबां आइडियानि सायाव सरसा खालामगोन आरो बेवहाय जिखिनि फरायसाफोर बाहागो लागोन, लोगोसे कलेज इउनिभारसिटिनि फरायसानि अनगायैबो प्रेक्टिसिं मानसिफोर, जायफोरनिखि आबाद मावबाय थानाय, सोरबा हेल्थआव खामानि मावनाय, सोरबा हेन्डलुमाव खामानि मावनाय, गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय मानसिफ्राबो बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बेवहाय मोनसे थासारि सोमजिगोन होननानै जों मिजिंथिदों, जेरावनोखि जोङो आगोलाव मेला होनना बुङोबा जौ लोंनाय, बायदिसिना दावदै गेलेनाय, सोरखि गेलेनाय बायदिसिनामोन मेला होनना बुङोबा। खिन्थु नैबे जाबाय मोनसे गियाननि मेला आरो बेबो इन्टारनेशनेल लेभेलनि। स' बर'खौ मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय, बुहुमनि मानसिफोरजों समान समान आगान होफानो थाखाय नैबे मोनसे आगान। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां, बेखौ मोगथाङाव महर होनो थाखाय आं मिजिंथिदों बेखौ बयबो बुजिगोन, बयबो बेखौ हमनो हागोन आरो बेवहाय बयबो बाहागो लागोन। आरो बेवहाय माखासे एग्जिबिसनबो थागोन, माखासे इन्सटिटिउसनफोरनि एग्जिबिसन, गोदान इन'भेसनफोरनि एग्जिबिसन। दा बेफोरखौ जोंनि फरायसा, जोंनि लाइमोनफ्रा नायनानै गोबां एनकारेज मोनगोन। दा बेनिखायनो आं सानदों जे बे हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ आरो साक्सेस खालामनांगौ। गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल बे हाबाफारिया जागायबाय आरो दिनैनिफ्राय बियो सानब्रैनि हाबाफारि आरो सानथामबाव बियो सोलिगोन आरो गुबैयै जोङो बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलजों जोङो कानेक्सन खालामनायनि मोनसे एप्रोच आरो दायो मुलुगनि मानसिफ्रा जौगालांनायाव जिफोर लामाफोरखौ लादों, जिफोर हाबाफारिफोरखौ लादों, बेखौ जोङो बड'लेण्डआवबो लानांगोन। गोबाव बोसोर जों सोमावसारबाय, गोबाव बोसोर बायदिसिना थासारियाव जों थाबोबाय। दा बिनि गेजेरजों जोंनियाव माखासे डेभेलपमेन्टबो जादों, माखासे जोंहा लसबो जादों। नाथाय दिनैनि समा खावलायो जे जोङो जेसेबां हायो थाबैनो मुलुगनि गुबुन गुबुन जौगानाय आइडियाफोरखौ, गियानफोरखौ, नलेजफोरखौ लानांगौ आरो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना बे दिगजों आवगायलांनांगौ।